बड'लेण्डनि दाबियाव फिन सोमावसारनायनि हुमखि आलादा बड'लेण्ड रायजो दाफुंजानांगोनानो बड'लेण्डनि दाबियाव खौसे जादों बर'नि गोबां आफाद गौथुम क'क्राझाराव बड'लेण्ड रायजो दाफुंनांगौनि दाबियाव फिन सोमावसारनायनि हुमखि होदों बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुनि हांख्रायनाया क'क्राझार सोहोरनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव हादोराव फिसा रायजो दाबिजों लोगोसे आलादा बड'लेण्ड दाबि खालामनानै मोनसे गोनांथार जथुम खुंफुङो। जथुमाव स्मलार स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि मिरु लोंथुमगिरि सन्जय थुलुंखौ लाफानानै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिजों लोगोसे दुलाराय बिटिसि गामिगोरा गौथुम बारग' एनडिएफबि बारग' भलन्टियार फर्स दुलाराय बर' गामि नोगोरारि जौसां बायदि आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरि बिबानगिरिया बाहागो लायो। आरो मख'जाथावनादि राजथावनि दिल्लीयाव थांनानै आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबियाव गोख्रों सोमावसारनो हुमखि होदों। আমি বিশদভাৱে আলোচনা কৰিলোঁ যে আমি উভয় সংগঠনে বৰখালেণ্ড ডিমাণ্ড কমিটি আৰু বনচু আৰু আমি সহযোগী সংগঠনবোৰ একেলগে আমি উভয় দাবীক আমি সমৰ্থন আগবঢ়াব। গোৰ্খাসকলেও আজি তেখেত নেতৃবৃন্দসকলে আমাৰ যিটো বড'লেণ্ড দাবী এই বড'লেণ্ড দাবীক তেখেতসকলেও সমৰ্থন জনাব। আমি কেতিয়াবা আকৌ মানে দিল্লীলৈ গৈ একজোটভাৱে ধৰ্ণা দিব বুলি আমি আজি আলোচনা উপনীত হৈছোঁ। लोगोसे गोर्खालेण्डनि दाबि हादोराव फिसा फिसा रायजो दाबि खालामनाय आफादफोरा खौसे जानानै रायजो दाफुंनांगौनि दाबिखौ फिन जागायगोन आरो मिरु सरकारनि सेराव बे दाबि आयदायाव सावरायनायखौ जागायगोन। बे हुमखि स्मलार स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि मिरु गाहाय लेंथुमगिरि सन्जय थुलुंनि फिन सुबुंखान्थिजों सोमावसारनाय जागायगोन होननाबो हुमखि होयो। बोडोलैंड भी खुश नहीं है बिना सेपरेट स्टेट अभी वो अलग राज्य को छोड़ के अभी यहाँ का जितना भी है वो खुश नहीं है। तो हमारा भी ऐसा ही हालत है। तो सब मिल के आज एक गणतांत्रिक हिसाब से देश का जो संविधान है तो संविधान को मानते हुए संवैधानिक हिसाब से हम लोग एकजुट होके आगे काम करेंगे। गुबुन फारसेथिं बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया बुङोदि बर'फोरनि आलादा रायजो दाबिखौ सिगां फारसे आवगायलांगोन। बिटिसि आरो बिटिआर गोरोबथायाव बर'फोरा गोजोननाय गैया। आलादा रायजो दाबिखौ फिन गोख्रों खालामगोन। बड'लेण्ड दाबिखौ लानानै गोख्रोङै सालायलांगोन। बे आयदायाव गिबि जथुम खुंफुंबाय। बे बिबुंथि बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिनि। आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै लांनानै मोगथां महर होनो हागोन बिनि थाखाय जों गुवारैनो दिनै सावरायनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव जों जयैनो जों जि पलिसि जों खालामनानै बोरै जों गोर्खालेण्ड आरो बड'लेण्डनि गेजेराव इउनाइटेडलि जों थांनो हागोन आरो बेजों लोगोसे सारा इन्डियानि बेसेबां फिसा फिसा बिग्रा रायजोफोरनि जे स्टेक हल्डार्स लिडार्सफोर दं बिथांमोनजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जयैनो जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै प्रेसार होनो हागोन बिनि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।